खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउज चेनेलनि दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। दिनैनि गिबि खौरांखौ बर' हारिनि अलंबारजों जागायनोसै। जोबोद गोजोनथाव खौरां। बर' हारिनि राव थुनलाइ सोलोंथाइ माहारि समाजखान्थि धोरोम आरो गासिबावबो बिहोमा होनाय मुंदांखा गेदेमा सानसुमा डक्टर मंगलसिं हाज'वारिनो भारत सरकारा पद्मश्री बान्थाखौ होबाय। बे खौराङा बर' हारिनि थाखाय बाख्नायजाथाव आरो गोजोनथाव खौरां। मंगलसिं हाज'वारि बिथाङा भारत सरकारनिफ्राय थुनलाइ आरो सोलोंथाइ बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय सन्मान गोनां पद्मश्री मान बान्थाखौ मोननो हायो। मिरु एबसुआ बर' थुनलाइ सान खुंनो साखाफारा। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानखौ बरपेटा जिल्ला एबसुनि मददजों बरपेटा जिल्लानि बेन्दोङाव थानाय बालाफारानि पाक्का सरिह सुरुखेत्री बड' गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय थि खालामदों। बिनिनो मैया मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनेन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हान्जाया 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानखौ मिरुयै खुंगोन थावनि एबा जायगाखौ नायगिदिंहैनाय खौरांखौ जोंनिसिम मिथिहरदों। मुसलपुर डिस्ट्रिक्ट BPF गोदान मावफुं आफादखौ दाफुंबाय। गोदान जिल्ला आफादनि आफादगिरि महरै सापागुरि बियाबनि बारग' MLA हितेश बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै सनाराम दैमारिखौ लानानै गोख्रों जिल्ला आफादखौ दाफुंनाय जायो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। BTR सरकारनि मददाव मैया 8 नभेम्बराव BTRनि EM डक्टर नीलुत स्वर्गियारिनि बाहागो लानायजों उदालगुरिनि नलबारि गोजौ फरायसालियाव गासै 142 सोलिफु थाखो 9 आरो 10नि हौवासा फरायसाफोरनो फ्रि साइकेल राननानै होदों। फरायसाफोरनो साइकेल राननानै EM डक्टर नीलुत स्वर्गियारिया गोजोननाय फोरमायो आरो बिथाङा बुङो दि साइकेल सालायनाया आबहावा आरो सावस्रिनि थाखाय गाहाम होननानै फरायसाफोरखौ थुलुंगा होयो। लोगोसे बिथाङा बे गाहाम हाबानि थाखाय BTRनि गाहाय प्रमद बर'खौ साबायखर बावहरो। थुलुंगाथाव आरो गोजोनथाव खौरां। हारेकाल्ला हाजाब्बा कर्नाटक हादरसा मेंगालरनि सासे कमला बेपारी बेपार खालामनायजों लोगोसे बिथाङा गोग्लैसोनाय गोथौ गामिनि 1000निख्रुइ बांसिन गथ'फोरखौ गावनि आखाइनिफ्राय खरसा खालामनानै फोरोङो। बिथाङा गावनि गामियावनो गंसे फरायसालि गायसननानै बे हाबाखौ मावदों। बिथाङा भारत सरकारनिफ्राय हादरगिरि रामनाथ क'विन्दनि आखाइजों मैया 8 नभेम्बर 2021 खालारखालि पद्मश्री बान्थाखौ मोननो हायो। बे बान्था मोननाया थारैनो हादर नाङै जोबोद थुलुंगानि बाथ्रा। जोबोद दुखुनांथाव खौरां। अर खामनायजों गंसे नखरा गोबां खहा। जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय महरिपारा सरनिया सुपा गामियाव। जाथायनि भुगिनाय बै गामिनि थागिबि खान्था देखा-नि नखराव हरखाबै अर नांनानै 4 बिगानि माइआ खामदों आरो बाख्रियाव थानाय माइफोरा सयहांगार जायो। बेजों लोगोसे गोबां रोखोमनि मुवा बेसाद खामनानै सयहांगार जाफायो। जोबथा खौराङाव दङ गोजौ सोलोंथाइ मिजिं थानाय आरो रांखान्थियारि आंखाल लोगोसे गोजानाव फरायनो हायै चिरां आरो बेंटल ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय गाहाम खौरां। बेंटल फरायसालिमायाव देग्लायनिफ्राय गोदानै बर' आयदाजों MA फरायनो खाबु मोनबाय। जायफोरा गिबि खेब मुं थिसनबाय बिसोरनि थाखाय मोनसे गोसो थुलुंगाखां बान्था होनाय जादों। बेंटल फरायसालिनिफ्राय MA आव बर' आयदाजों फरायनाय फरायसाफ्रा जुदि MA आव बांसिन नम्बर लाखिनो हायोब्ला 1 लाख रां बान्था होनाय जागोन फरायसानो। बेबो बेंटल फरायसालिमानि फरायसाफोरनि थाखायल' होनाय जागोन होनना BTRनि EM रनजित बसुमतारीया फोरमायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।